Welcome to Borderland Hidden Talent. दायो आं नै बेग हगासिनो बेयाव बेगा माबायदि हयो आं इयुनाव फोरोंगोन। नै जास्ट आं बे मोनसेखौ माबाबाय आरो मोनथाम मोनब्रैसो हबाय बेलेग बेलेग डिजाइननि। आं बेबायदि बेगखौ माबानानै फानगासिनो दङ। मोनसेयाव 400 500 साइजखौ नायनानै आरो एसे फिसा साइजनिखौ 400 फानगोन। बिराद मोजां नुयो। बे हेन्देलखौ होनायनि उनाव बिराद मोजां नुयो। बानायगासिनो। जुदि सोरबाफोर इन्टारेस्टेड सोलोंनो गोसो दंब्ला सोंहरनो हागोन कमेन्ट बक्सआव। ओमफ्राय बेनि नैबे माबाया हेबग्राया बेखौ माबायावसो माबा हरनांगोन आरो बिहरनांगोन। मायावमोनलाय? अनलाइनावसो बिहरनांगोन। क'क्राझाराव मोना। फ्लिपकार्टजों माबानां बिहरनांगोन। एमाजनफोराव। बेखौनो खोन्थानाय जाबाय रायजोफोर। मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो अननानै। ओमफ्राय कमेन्ट खालामदो। दा हेबनानै देखायदो नोंथाङा एसे दख्लासेल' दंबावो। नै बयबो नुथोंसै माबोरै हेबनाय जायो। बेखौ बिदि नोरै खालामनांगौ। खालामनानै बिनि सायाव नोरै खालामनानै नोरै बेखौ गोरायै बोसोनाय जायो आरो। ओमफ्राय दाना नै बे बेजों थांबाय, बेहा बेजों थांबाय नालाय बेखौ मा खालाम, बे मोननैखौ हेबनांगौ दा। नै सोलोंनो गोसोबा आं भिडिअ मोनसे लाना फैगोन, मोजाङै फोरोंगोन। बर'आव दासान्दि रावबो बेखौ इउटुबाव हगारथ'वाखै। आं जुदि सोरबा सोलोंनो गोसोब्ला भिडिअ बानायगोन, सोलोंनो हागोन। न'आव थानानै सोरबा बेखारफोर दङबा सानसेयाव 300 400 खामायनो हागोन आरो। सोरबा बिराद फ्रि टाइम थायोना, दखानफोर होबा दखानाव ओरैनो जिरायना थायो, बरिं जायो मानसिया। बिनि थाखाय मोजां आरो। आंना मबाइलाबो मोजां नङा, मबाइल केमेराया मोजां नङा, बायनो हायाखै नालाय। बेजों मोनबा जाबाय बेगआ आं हेबनाया। आं माब्लाबा देखायनानै होगोन। मा डिजाइनखौ नांगौ बुंबानो हेबना होगोन। भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन, ओंखायनो बेयावनो फोजोबनो सानबाय आङो।